What's up, लोगोफोर भिडिअ दिनै एगारनाय जाबाय डाइरेक्ट आं फाइनालनि भिडिअखौबो हरनाय जायासै ओमफ्राय ग्रुमिं सेकेन्ड डे बेफोरबायदि एगारनाय जास्रासै नोंथांमोनखौ बुंदोंमोन आं एगारनो होननानै बाट आं एगारनाय जागोन आरोना लासैनो नोंथांमोननो माने दायो बेखौ बे भिडिअखौ खिन्थिग्रोनोसै आङो माने आंनि स्टुडेन्टफोरा जितु पार्टिसिपेट खालामहैदोंमोन ना नोंथांमोनाथ' मिथिखादों दाना आं खोन्थादोंमोन रिसेन्ट भिडिअआवबो जे आंनि स्टुडेन्टफोराबो पार्टिसिपेट खालामदोंमोन गुवाहाटीआव जितु पेजेन्ट श' जादोंमोन ना मिस्टार एन्ड मिस रयेल बन्ड सिजन 3 मोन आरोना एबाराव ओमफ्राय आरो किड्सनिबोमोन स' ओमफ्राय जों मानो हायदों बेयाव बिकज जोंनिया स्टुडेन्टफोरा जितिना फैबाय चलो उसके बाद अभी क्या करेगा सब लोग अपना अपना नाम बता दो चलो गासिबो गावबा गाव नामखौ खिन्थागोन लादो ना स्टार्ट करो यहाँ से आरो बबेनि नोङो उदालगुरि ओके नोंलाय हा ओके ज्ञानसा बसुमतारी ओमफ्राय बबेनि नोंलाय उदालगुरि ओमफ्राय नोङो जोरसे बोलो जोरसे ओके दृश्यता मुसाहारि ओके ओमफ्राय नोंलाय बबेनि उदालगुरि ओके आंथ' मिथिखायो नोंथांमोननि थाखायसो बुंदों ने आङो बबेनि होननानै नोंथांमोना जेन जितु मिथिनाय बायदि आरोना स' बिथां दृश्यताया सेकेन्ड राउन्डार ना रयेल इन्टारनेसनेलाव सेकेन्ड राउन्डार मोनदों आरोना स' आइ एम भेरि प्राउड अफ हर अल्स' एन्ड देम अल्स' ओमफ्राय बिया जोंहा जिउरानिया मा मोनदों बेस्ट ड्रेस टाइटेल मोनदों आरोना जितु टाइटेल थायोना बिनि खेत्रआव मा होनगोन बिनि गेजेराव मा होनगोन बेस्ट ड्रेस मोनदों आरोना बेस्ट ड्रेस टाइटेल मोनदों ओमफ्राय जोंहा गियाना मा मोनदों सेकेन्ड राउन्डार ओके बयस किड्सआव आरोना जोंहा बिराद बिसोर माने बिराद मेहनत खालामदों आरोना स' आं बिराद मोजां मोनबाय जितु जितिना फैबाय बिसोरो आरो जेसांखिनि थांदों बिसोर जितिदों आरोना आरो सासे थांदोंमोन बे जितियासै होमबाबो नेक्स्ट टाइम बिकज बिसोर फार्स्ट टाइम थांदों आरोना फार्स्ट टाइम माने बिदि स्टेज गाहैदों आरो आं इनकारेज खालामो आरोना आरो बिदि फार्स्ट टाइम गाखोनायावनो जुदि बिदि जितिबायबाथ' आरो मा बुंबावनो ना मोजां मोनबाय आरोना आरो आसा खालामो बिदिनो जितिलांबाय थागोन ना बिसोरो नोंथांमोनाबो बिथांमोनखौ सापर्ट खालामबाय थादो आरो दानिफ्रायनो जितु बिदि स्टेज गाखोनानै माने मा होनगोन जितु बे माबा जायो आरोना कनफिडेन्स मोनो आरोना मानसिया थ' बिदिनो जों सापर्ट खालामलायनांगौ आरोना गासैखौबो स' बिसोरथ' आरो उन्दैसो बिसोरो दानिफ्रायनो बिदि खालामदों थ' आंथ' सापर्ट खालामखागोन नोंथांमोना बुंदो आरोना कमेन्ट बक्सआव सापर्ट खालामगोन ना खालामनानै बेसेबां बिथांमोनखौ स' बिसोरथ' आंनि स्टुडेन्टखा नोंथांमोना मिथिखायो जितु आं डेन्स फोरोङो ओमफ्राय बिथांमोनखौ आं फार्स्ट टाइम फेशन श' लांदोंमोन आरोना स' बिथांमोननि पेरेन्टसआबो जोबोद सापर्ट खालामो आरोना स' मोजां नांबाय एन्ड या और क्या था अपना वो दिखाओ क्राउन वगैरह दिखाओ ये इसका सर्टिफिकेट हिरि मोनदों ओमफ्राय ट्रफि हिरिबो मोनदों आरोना ओमफ्राय बिनिया ड्रेस सर्टिफिकेट ओमफ्राय टाइटेल मा होनगोन स्लेसेस मोनदों आरोना ओमफ्राय बिनिया क्राउनखौ नुखाबायानोसै रेडि क्राउन होयो स' दिनैनि भिडिअ बिसिनिसैमोन आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो फैदोंमोन आरो आसा खालामो बिदिनो जोबोद ओंखारबावो गथ'फोरा ना बिदिनो उदालगुरिनिफ्रायनो जा मानिफ्रायनो जा जोंनि बर' गथ'फोरानो ओंखारबावबाय मा होनगोन बर' गथ'फोरा ओंखारबावबाय थायो बायदि आङो आसा खालामो आरोना आरो मा होनगोन नोंथांमोन खिन्थानो बावदों माने बर' गथ'फोरानो गैयामोन आरोना नङा माने बर' मानसिफोरानो बारा गैयामोन आरोना जोबोद गोजाननिफ्राय फैदों आरोना मणिपुरनिफ्राय फैदों बिदिनो नगाव बेफोरबायदि बहुत गोजाननिफ्राय फैदों आरोना स' बिदिनो मोजां नांबाय आरो बिदि इसां गोजाननिफ्राय फैनायावनो बिदि जितिनो हाबाय स' बेखौ मोजां नांबाय आरोना स' आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थागोन आरो बिदिनो गथ'फोरा मा होनगोन कनफिडेन्स जालांबाय थाथों फिउचारावबो उनाव बिसोरानो लाभ जागोन बिदि आसा खालामो ना बिदिनो जोंनि गथ'फोरा मा होनगोन बर' गथ'फोराबो बिदिनो आवगायलांबाय थायोना दानिफ्रायनो थ' आं बहुत प्राउड फिल जादों आरोना नोंथांमोनाथ' इसांबो मोनाबो जानो हागौ बाट आंनि थाखाय हले बिराद मोजां आरोना
बिकज बिसोरो फार्स्ट टाइम आरो बिनि सायाव बिसोरो गथ'फोर उन्दैसो थ' आं मोजां मोनबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय भिडिअखौ नायनानै आं बिसिनिखौनो बेखौनो खोन्थानो फैदोंमोन आरोना नोंसोरनि लागै आरो मा होनगोन आं भिडिअखौ लासैनो एगारगासिनो दे माबाखौ जितु ग्रुमिंनि भिडिअ ना क्लासेस जितु जायोना बेखौ आं लासैनो खिन्थिगोन नोंथांमोननो आरो मा होनगोन एसेनोसै स' खुलुमबाय बाय बाय बल्द' बाय बाय ना आंनि मेगनासो आन्दायबाय ना नोंनि गाननायासो थगायबाय ना नोंनि महरानो समायना ना जादुसो खालामबाय नों आंखौलाय बुंदोना सना नोंनिनो खोथा बुंदोना मेगनजों मेगन नायदोना खेबसेल' फोरमायलांदों ना गोसोआथ' आंनि आं नोंनि अनगा गुबुननि गाननाय जोमनाया बाथा नोंनि मा बुंबावनो गोसो आंनि साननो रोंला गोसोआथ' आंनि आं नोंनि अनगा गुबुननि गाननाय जोमनाया बाथा नोंनि मा बुंबावनो गोसो थिनहरना खेबसेल' बुंदोना लं राइडआव लांदोना लोगोखौ न'आव थिनहरना खेबसेल' बुंदोना लं राइडआव लांदोना মাজৰে মিস ক্যাটেগৰীৰ শেষৰ গৰাকী আমাৰ সাব টাইটেল বিজেতা দ্য বেষ্ট স্কিন আমাৰ গণমানি যাৰ সালখনৰ সৌন্দৰ্য আমাৰ বিচাৰকসকলক সন্মোহিত কৰিবলৈ সক্ষম হ'ল দ্য কণ্টেষ্টেণ্ট অফ দ্য বেষ্ট 9 বেষ্ট স্কিন ট্ৰেক প্লিজ ना आंनि मेगनासो आन्दायबाय ना नोंनि गाननायासो थगायबाय ना नोंनि महरानो समायना ना जादुसो खालामबाय नों आंखौलाय बुंदोना Contestant number 8. I read in class 2. My school name is Sacred Heart High School. My hobby is dancing. I
Udalguri. Thank you. Thank you, contestant number 8. Winner category. Second runner-up of the Mesa Kids category goes to contestant number 2. Contestant number 6. I read in class 2. Its school name is Dream Flower English School. My hobby is dancing. I live in beautiful place, Udalguri. Thank you. Thank you, contestant number 7. Hello everyone, I am Rishita Masahari, contestant number 9. I read in class 5. My school name is Sacred Heart High School and I am from beautiful place Udalguri. Thank you. Thank you, contestant number 9.
এটা বিশেষ অনুৰোধ আছিলে যিসকল লোকে ইয়াত থিয় হৈ আছে তেওঁলোকক অলপ ইফালে আহিবলৈ অনুৰোধ জনালো কিয়নো আমাৰ LED মানুহসকলক কেইজনক ইয়াত দেখিব দিগদাৰ হৈছে চ' তেওঁলোকে অলপ যাতে এইটো চাইডে আহি যায় চ' কণ্টেষ্টেণ্ট নম্বৰ 3 Hello everyone, respected judges and audience. My name is Gansho Vintan. My contestant number is 2. I read in class 1. My school name is Kemirikaya Udanguri. My hobby is dance. I live in beautiful place Udanguri. Thank you. Thank you, contestant number 2.